केला मालाया साख्रि मोनदों जोंहा रायजानांगौ नामाब्रा खन्थासोलै आंहाबो रायजागासिनो जोंनिलाय मा दाय जादोंब्रा मालाया साख्रि मोनदों रंजादों जोंहालाय मा खि मोननानै रायजाबाय थानांगौ जाखोब्रा बिमानि सिगाङावबो ओंखाम बिनो हाला बिफानि सिगाङावबो नुजानो हाला गार्लफ्रेन्डआथ' गार्लफ्रेन्डखासै मालाय साख्रि गोनांजोंसो सोरजोंबा वाट्सएप नाम्बार सोलायलायगासिनो मालाय दा मा जाबावनांगौ जाखो साख्रि मावनो लुगैदोंमोनलै नाथाय खर'आनो गैया माथो साख्रि मावनो आंनाबो बिदिनो जाबायब्रा बिमा बिफाखौ सोर बुजायगोनलै सोर बुजायगोन बिसोरखौ आं जे साख्रि मावनो गोसो गैया गासिबो मानसिया साख्रिनि थाखाय नङा होननानै हाला मालाया साख्रि मोनदों रंजादों जोंहा गिलुं गिलुं न'आव हाबनोनो लाजिग्रा जाबाय बेनोथ'लै फरायब्रेना लानानै जारलासो जाबाय मेट्रिकआव फेल जानानै थाबाबो हामगौमोनलै है साला जालालै जोंजों बम्ब्र बे बुहुमावनो थानो समायला खोमा जोङो र' धैर्य जोंनि थाखायबो माबा मोनसे दङ बेनिखायनो धैर्य जेसेबां हायो बिमा बिफाजों रायजाथ' बेखौनो खालामनांसिगोनब्रा रायजायाबा उपायानो गैयाबा मा उपाय दङ बिमा बिफाजों रायजायाबालाय दुखुथिया जिउ हेवलै दुखुथिया जिउ